Yunilai. Ai ơi. मानोमोन आयै? थांनाया आइ नोंदाखौ फुजाहैलाय डिउटियाव थांनाया समा जाबाय। जागोन आयै। आदा, ओइ आदा। आदा सिखारद' माने एफा अलसिया जालांखो नोंलाय? आदा मोनायाव सोरबा बाजैखौ साननानै उन्दुआखैमोन नामा? जागोन दे आदा, बाजै लाबोगोन खौरांखौ आइनो खिथाहैनोसै आं। आइनो खिथाहैखानोसैबो आं। गथ'आ नों मा गोदाव सोराव बुंबाय थायो? थै। र' नों गथ' बारदों ने नों आंजों? नायलाय हनै आयै। गथ'आ नों आंजों गखाया गथ'। नै नों गथ' नै थालायबालिया। थालायबाय बिसिना जाथारलायबाय। दे जाबाय दे थांदो थां दुगैदो थां। नानि मबाइला बावबाय आं। मबाइला लाबलाय नानि मबाइला। नै आदा मबाइला। थांनोसै आयै। फिसा बाहेरानि बयजोंबो गोरोबनानै सोलि। जागोन आयै, नाथाय आयेन दं। जाय हारिनि उदखारि मावग्रा, जाय सुबुंनि जिउजों दाउ अमा बायदि खेला गेलेयो। फिल्मावसो नुयोमोन आयै, नाथाय दा जोंनि बड'लेण्डआव नुबाय। आयै, जाय सुबुंनि जिउजों फालांगि गेलेयो बेनि दासिमबो सं दानानै मोनाखै। जायखौ मिन्थियोल' जोंनि डिपार्टमेन्टआ बड'लेण्ड नाम्बार 1। अब्लाबो फिसा आथिखालाव गाज्रि मानसिजोंसो बांसिन लोगो थायो। जागोन आयै, नाथाय गाज्रि सुबुंफोरखौ लाइ होनो नङा, दबथायनोसो। आंनो बोर सारस्रिबाय गाज्रि सुबुंखौ दबथायनो थाखाय। जागोन फिसा। माखौ नायबाय थादों थांखुनाय ना माखौ जल्दि ना जल्दि साला गावसो नायदोंना आंसो नायदों? आंना मोनसे दैल' दैसब जाजोब्बाय। थाब लादो। खाबदाब र' आन्दै सुलायलै बेबो। सामथाय नों बाइकखौ हरगोन ना हराखै? बाइकखौ माखौ? बैयावब्रा माखौ? बाइकखौ हरगोन ना हराखै नोंलाय? बैयाव बिलाय सिख्लासो। नों मा मिथियो आंनि खायदा बोरैखौलाय? बुरबक। र' नों मोनसे खामानि माव। थांलाय नों बै सिख्लाखौ लेंलाय सिख्लाखौ। नुबाय? गिनाङा, आं दं गोसथोलायगायसानजों। बेखौ नेखादोंब्रा आङो। नों माबानानै माबादल बेखौ आंसिम। गिलायलाङोलां, खालि आंखौल' थिनो। थां आं दंना माखौ गिदोंलाय? आला सुवादा गावथ' थांखाया, खालि आंखौल' थिनो। सामथाय मा बुदों बादांलै नोंहा? थांनाया मा बुदों बादां? बुङाखैलै, थांगोन। खर' गुफुरफुर, बाइस गैया मे हंनो। बाराबा लोगोबाबो खासथांलै आंना। घन्टा साला आलु मास्टार। साला बुरबुगा दाना माबा खोथाफोरखौनो लालाब्रा। माबा 1 पइन्ट जाबायब्रा बे साला सुवादा। खोनासं बयबो, जाय जोंनि डिपार्टमेन्टनि मानसि, दासिमबो जाय जोंनि चिरां जिल्लायाव फैनानै गाज्रि फेग्रा मुवा बेसाद होफैनायजों लोगोसे फरायफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ'फोरखौ साप्लायलाङो, जायनि जाहोनाव फरायफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौ जानानै बिनि लैथोआव गबनानै दं। फरायफुनाय लाइमोनफ्रा बायदि लामाजों रां खामायनो बिथांखि लाजोबबाय। नंगौ सार, जायनि जाहोनाव उदखारिफ्रा जोंनि सिगां खबर मोनग्रोयो सार। जोंनि डिपार्टमेन्ट मानसिफ्रा गासिबो सिभिल ड्रेसाव थानो नांगोन। अके सार। मैना, आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंगौमोन, नों जुदि गनायोबा। जाम्बा, नों जुदि आंनिनो खाबालाय गनायथावलाय मा बाथ्रा बेलाय? आंबो गोसो गैयामोन, नाथाय बेराफारसे बिनानावनि फरायनायखौ बन्द' खालामनो हाया।
हारसिं आइयाबो सिरि सिरि थाग्रासो जालांबाय। आं सानदों नोंखौ आइजों जुलि लानानै दोनफानो। नाथाय मैना नोंसो मा सानो? हास्थाय आं मा बुंनो। आं बे खामानियाव राजि दं, नाथाय आदानियाव खनसे सोंनानै नायनांगोन। मानोना आंहा बिदा सासे आरो बिनानावनि अनगा रावबो गैया सना। जागोन सना, आइयाबो नोंखौ जोंनाव बेरायनो लिंहरदों। जागोन दे सना, थुदो न'आव थांनोसै। थौदो सना, थांसै मोनाबाय। दिनै मा गोदाव सोरावबारा बोथोरालाय? ओइ लाखि बेखौ। जागोन बस। ओइ र' नोंसोरलाय गारिखौ मानो लाखिदों? मा नांगौ नोंसोरलाय? ओइ हिर', मा बुंदों नोङो? बे एरिया जोंनि। रां नांगौ जोंनो, रां। मानि थाखाय रां नांगौ नोंसोरनो? मा खालामनो? जुदि आं रां हराबा मा खालामो नोंसोरो? रां नांगौ जोंनो, रां। बे एरिया जोंनि। मा सानो नोंलाय? जुदि रां हरा नोंनि दाउ मैनाखौ। खोनायाखै माखौ दिन्थिनाय जादों बेलाय? बारा खालामबाय जानो नोंथां। नोंथ' बाव हारसिंसो। माखौ गोरा खालामदों नोंलाय? सना, थुदो थांनोसै। गाज्रि मानसिफोरजों नांनानै जेबो लाब गैया। सना, थुदो, आं गिनायसो मोनबाय। ओइ दैसालि, पकेटआ चेक खालाम। जागोन बस। बस, मबाइलसो नै। बेखौलाय मा नांगौ जोंलाय? जोंनो रांसो नांगौ। बा, मबाइलाबो एसे दामि खोमा। जागोनदां बेजोंबाबो। ओइ, लामायाव हगार। मैना, दसे ओंखारथ'लाय। मानो? मबाइलजों लोगोसे आंनि पार्सआबो गनानै थाबोबाय। बारा गोबाव दा खालाम सना, थाब फै। जागोन दे सना, नों बावनो थाथ'। बेरायनो फैसा सङोसो। ओइ फैसा बेखौ। Ya, बिगुरफ्रा लावजोबबायसो नामा नोंसोरलाय?
ओइ नानि माथो सिरि मानोमोन आदा? सासेया लोगो थांदों मैयालाय गैयामोन आदा बहाबा थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। बोथोर गाज्रिफ्राव बहा थांबाय थायोब्रा बिदिबा नोंनो खोन्थालाङाखै नामा? ओहो आदा। ओइ दानि बोथोरबा ओरैनो मोजां नङा खिथायाव हसे आसनासुं मानो थांबाय थायो बेलाय ओंखामा जागोन ना जायाखै नानि? जाबायमोन आदा। देलै आंबो उखैनो हाथारला। जागोन दे आदा।